जोंनि ससियेल मिडियायाव जोंनि मिडियाफोराव मा सोलिबाय थादों आथिखालाव बेखौ नोंथांमोना बुजि रावबो गैया। जोंनि मिडियायाव मा डियार नाब्ला बिथाङा सोलिबाय थादों। डियार नाब्ला बिथाङा जाबाय भाइरेल कन्टेन्ट जानानै दङ आथिखालाव। स' भेरि गुड निउसबो होननानै आं बेखौ बुंगोन। आरो बेबादि गुड निउस आगोलनि समाव फैफेराखैमोन। आगोलनि समावथ' अरायबो गोसोखौ सेफायनाय निउसासो बांसिन फैबाय थादोंमोन। मैया सेसन कर्टआ आल्फानि गुबुन गुबुन लिडार आरो रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे गुबुन गुबुन जायफोर दैदेनगिरि बिसोरनि सेसन कर्टआव जि हियारिं बा जि दाय बिसार सोलिबाय थादोंमोन बे बिसारा फाइनालाव जोबनानै मोनसे बाथ्रा ओंखारनानै फैदों आरो बे जाहैबाय रन्जन दैमारि बिथाङा जेबो दाय गैला आरो गुबुन गुबुन दैदेनगिरिफोराबो। नाथाय रन्जन दैमारि बिथांखौ लानानै गुबुन साद' जेसेबां एनडिएफबिनि केडारफोरा सिबिआइ केस दङ बेयो दाबो सोलिगासिनो थादों। सुप्रिम कर्टआव बे बिसारा जागोन। बेनि हियारिंबो दङ 29 नभेम्बर खालि, बे बोहैथि दाननिनो 29 नभेम्बर 2024 मायथाइसिम। बेबो मोनसे गुड निउस। बै हियारिंआव जानो हागौ बिथांनि फारसेनो पजिटिभ फैगोन। अनजालि दैमारि बिथां जा बुंनाय बादिब्ला बिथांनि फारसेनो पजिटिभनि साथ दङ। पजिटिभआथ' दङ, नाथाय बुंनो हाया सुप्रिम कर्टनि राया माबायदि जायो। बे सुप्रिम कर्टखौ जोङो बुंनो हाया। महामान्य सुप्रिम कर्टआ जा राय होयो बेखौनो जों गनायनांगोन, जिहेथु जों गासैबो भारतनि नोगोरारि। नाथाय जों आसा खालामनो हायो बिथाङा थारैनो बेल मोननो हानाय कन्डिसनसिम दाया मुक्त जानो हागौ। खारन बेल मोननो थाखायबो जेसेबां माफ जानांगौ दाया बेसिमबो सहैनांगोन। नोंथांमोना मैयानिफ्राय मोननैसो नुगासिनो थादों। मोनसेया जाहैबाय बड'लेण्ड बुब्लिनि बिथां खौरांगिरिजों सावरायनाय अनजालि दैमारि बिथांजोनि। अनजालि दैमारि बिथांजोआ मा इनफरमेसन होदो बेखौ नोंथांमोना नुजोबखाबाय, बेनिखायनो बेवहाय नोंथांमोना जेबो दिन्थिया। अनजालि दैमारि बिथाङा मा होनदों? बिथांजोआ मा होनदों जे रन्जन दैमारिनि केसा सेसन कर्टनियाथ' जोब्बाय आरो गुबुन गुबुनफोरनियाबो जोब्बाय, नाथाय सिबिआइ केसा दाबो दङ। आरोबाव बिथांजोआ मोनसे गुड निउस होदों। बे गुड निउसआ जाहैबाय जायफोरा एनआइए केस नांनानै दंमोन, निया केस, एनआइए केस नांनानै दंमोन, बिसोरनि जि फाइल बे फाइला स्टेट सरकारनियाव ट्रेन्सफार जाना फैसिगोन। डेट मिन्स बे बिसारा आसामाव जासिगोन। जुदि आसामाव जायोबा बिसोरो दाय मुक्त जानाया इजि जागोन, दायनिफ्राय उदां जानाया गोरलै जागोन, बेबायदि बुंदों बिथांजोआ। आरो बेबो जाबाय जोबोर गुड निउस। लासै लासै जोंनि बर' हारिनि थाखाय गुड निउसआ फैगासिनो थादों। आरो बिनि बादैबो जि हियारिं जागोन बे हियारिंआव पजिटिभ रिजाल्ट फैगोन होननानै जों आसा खालामनो हायो। बिदिब्ला लोगोफोर जों बुंनो हागोन रन्जन दैमारि बिथांनि जि दाय बेफोरो खमिलांगासिनो थादों। एनडिएफबि बिथांमोननि दाया खमिलांगासिनो थादों। बिथांमोननि गुड दिन फैगासिनो थादों, मोजां दिन फैगासिनो थादों। जों बेबायदि आइडिया खालामनो हायो। नाथाय बेखिनियाव मोनसे राजनिति सोलिबाय थादों आरो बे राजनितिया दिनैनि बाथ्रा नङा, गोबां साननिफ्रायनो सोलिबाय थादों। आरो बे राजनितिखौ आं मोनसे नाम होदों आरो बे राजनितिनि मुङा जाबाय क्रेडिट वार। डियार नाब्ला बिथांखौ जोंसो उदां अख्राङाव लाबोनायाव गोबां खामानि मावदों। एक्स एनडिएफबि इउनाइटेड फरामा बुङो जोंनि नाजानायावसो बेखिनिया, सोरबा गुबुना बुङो जोंनि नाजानायावसो बेखिनिया। गाव गावनि माने बाथ्रा आरो सबबो गाव गावखौनो माने मावसिनदों बेबायदि मोनसे क्रेडिट। सोरबा बुंगोन मा बिटिआर गोजोन गोरोबथाया जायामोनबा बिथाङा माब्लाबो उदां जानाय नङामोन, गोबां रोखोमनि आरो। नाथाय सोरनिया कारेक्ट, सोरनिया 100%, सोरनिया 50%, बुंनो थाङोबा सबनियाबो कारेक्ट। आं नोजोर रावनियाबो इनकारेक्ट नङा, आं बेबायदि बुंगोन। नाथाय जोंनि बर' हारिया बेबायदि क्रेडिट वार लानायनिफ्राय गोजानाव थानांगौ। सानसे नङा सानसे जुदि गासैबो बर' हारिनि मानसिफोरा जुदि लुबैयोबा बिथाङा उदां जानांगौ, बेबायदि जुदि लुबैयोबा बिथाङा बेलथ' मोननो हागौ, उदां जायाबाबो बेलथ' मोननो हागौ। डेट मिन्स जेलनि बाहेरायाव फैगोन आरो, नाथाय दाया जोबाबो जानो हागौ आरो बिथांनि, नाथाय बेलथ' मोनगोन, जामिनथ' मोनगोन। आरो बे जामिन मोननायाबो मोनसे साक्सेस जोंनि हारिनि थाखाय। जोंनि हारिनि साफ्रोम सुबुङानो बिथांखौ उदां जाजानायखौ लुबैयो। बेनिखायनो नेता दैदेनगिरि बिथांमोना नोंथांमोनखौ बुंगोन नोंथांमोना जेन बेखौ गाव गावनि क्रेडिट हिसाबै दाला, बेखौ बर' हारिनि गासैनिबो नाजानायावनो उदां जागोन बा जाबाय बेबायदि टाइपआव थाङोबा मोजां जागोन होननानै आं सानो। खारन जोंनि मोनसेल' गला जाबाय गेरेमसा बर' माहारि, खौसेथि, इउनिटि। टारगेटआनो जाबाय इउनिटि। जुदि क्रेडिट वाराव जों जुदि गाव गावखौनो जोंसो बांसिन खालामदों, जोंनि नाजानायावसो उदां जाबाय, बिटिआर गोजोन गोरोबथादों जेबो उदाङानो जायासै, बेबायदि टाइपै जुदि जों थांबाय थायोबा मा जागोन मिथिगोना, बर' हारिया
फिन गावस्रायानो थागोन बिथाङा उदां जानाय जायैजों जेबो मतलबानो थानाय नङा आरो बिथाङा उदां जानायनि उनाव बिथांनि टपिक्सा मा जागोन खतम जागोन बिथांनि जि चेप्टार बे क्लोज जागोन अब्ला नोंथांमोना माखौ लानानै पलिटिक्स गेलेगोन बेनिखायनो पलिटिक्सआ सोरबा सासे बिर जोहोलावखौ लानानै जानाङा क्रेडिट वारखौ लानानै जाना बे जाबाय आंनिफ्राय बुंनाय स' गोबां बाथ्रा बुङो नाथाय आंनिया बेनो रन्जन दैमारिखौ लानानै जेसेबां पलिटिक्स गेलेदोंना जोंनि बर' हारियाव दिनैसिम एसेबां पलिटिक्स जाफेराखै लाइफआव माने आं नुफेराखै आरो सासे मानसिखौ लानानै एसेबां राजनिति जाफेराखै कुनु दिन आरो बै राजनितिखौ सोर खालामदों ओरैबायदि माखासे मानसि जों नुनो मोन्दों जायफोर मानसिया मोनसे समाव माने मेडियायाव नुफेराखैमोन आरो जायफोर मानसिफोरखौ माब्लाबो नुफेरा बै मानसिफोराबो माने फैनानै मा बुंनो हायो एनडेबिनि बाथ्रा बुंफैनो हायो आरो दिनै जोङो माने नुयो आरो बिदि एनडेबिखौ लानानै सोरबा बिग्रायारि हान्जाखौ लानानै जायफोर मानसिया जेबो बुंनो हानाय जाबायदि जोंहा बुंनो हानाय ना स्टेटास दोङो ना मायबा नलेज दं बिनि सायाव जेबो नलेजआनो गैया बैबायदि मानसिया जुदि एनडेबिखौ लानानै जुदि दुगा जुदि बाथ्रा बुङोबा माबा मिनिं थागोन जानो थिग बेबायदि माखासे माने हरखाब माने हा बेरगावनानै उजिनाय बेबायदि जेरै खोनादोंना नोंथांमोना थिग बेबायदि माखासे पलिटिक्स जादों आरो ओंखायनो बे क्रेडिट वार क्रेडिट माने बेयाव क्रेडिट कार्डखौ बुङाखै दे आं क्रेडिट लानाय जों बुङा क्रेडिट लानाय आंसो मावदों बेखौ नोंसोर जेबो मावाखै नोंसोरो बिथांखौ माब्लाबा उदां खालामनाय नङामोन नोंथांमोना बिसोरनि दायखौ खमायनायाव जेबो सापर्ट खालामाखै जाबायदि बुङो ना प्रमद बर'नि सरकारा जेबो खामानि मावाखै बेबायदि बुङो नङा होमबा स' डिपेन बर'आ जेबो खामानि मावाखै बेबायदि बुङो स' बेबायदि बुंनायजों जोंनि बर' हारिया जेबो लाब जाया लोगोफोर रन्जन दैमारि बिथांखौ जेलनिफ्राय मोनसेल' कन्डिसनाव उदां खालामनो हागोन बे जाबाय आंनि साननाय साफ्रोमबो बर' फिसाफोरा जुदि डिमान्ड खालामोबा खौसे जानानै अब्लासो बिथाङा बेलखौ मोननो हागौ जामिनखौ मोननो हागौ होननानै आं सानो स' जोंनि इसोरखौ आरज गाबनायजों लोगोसे डिमान्ड थानांगोन अब्लासो बे जानो हागौ सोरबा दुर्बल दिन्थिबा सोरबाल' डिमान्ड खालामबा बेबायदिजों जेबो जाया हारसिङै दावहा नाङोबा बेबादि माब्लाबो जोङो साक्सेस जानाय नङा होननानै आं सानो बिदिब्ला नोंथांमोना बुजिबाय बेखिनियाव आं नोंथांमोनखौ मोनसे बाथ्रा बुंगोन जायफोरनि न'खराव HSLC एग्जाम लिरनो गोनां फरायसा फरायसुलिफोर दङ बिथांमोननि न'खरखौ टारगेट खालामनानै आं मोनसे बाथ्रा बुंगोन नोंथांमोनखौ मोनसे बाथ्रा बुंगोन जिहेतु आं गावबो मिथिगौ बे बाथ्राखौ बेनिखायनो आं नोंथांमोनखौ बुंनो हागोन बा बुंनो हायो होननानै आं सानना लायो गावखौ जे नेक्स्ट जि HSLC एग्जाम जानो थांगासिनो दङ बै HSLC एग्जामा थारैनो गांब्रै साबजेक्टआ जोबोर गोब्राब जानो हागौ MCQआसो दे बाखियाथ' गोरा जानाङा लिरनाय टाइपआ एसे टाइपआ गोरा जानाय नङा नाथाय MCQ पार्टआ बहुत हार्ड जानायनि चान्स दङ जुदि सेबाया ओरैनो जुदि ब्लाफ मारियाखैबा खारन सेबाया टिचारफोरखौ ट्रेनिं होनाय समाव माखासे बाथ्रा बुंदों जे थांनाय बोसोरनियाथ' ट्रेलारसोमोन पिक्सारथ' बि बाकी हे बेबायदि जोंखौ ट्रेनिंआव बुंदों आं गावबो मोनदों बे ट्रेनिंखौ जे कुइसन पेटार्नफोरनि जि डिजाइन बेखौ जोंनो दिन्थिदों जे माबायदि जागोन स' बै डिजाइनै रावबो टिचारा गावनि फरायसालियाव स्टुडेन्टफोरखौ फोरोङा लोगोफोर आरो बे जाबाय सबसे दुखुनांथाव बाथ्रा माने ओरैबायदि स्टाइलाव माने कुइसन पेटार्न बानायनो होदों जोंखौ ट्रेनिंआव बा बै जायफोर ट्रेनार मास्टार ट्रेनार बिसोर ओरैबायदि कुइसन दिन्थिदों जोंनो बैबायदि कुइसनखौथ' जोंनि फरायसाफोरा हायोबा फेसआनो जाफेराखैना जाय बिथिंखौ माब्लाबाबो फेस जाफेराखै मोगा मोगियानो जाफेराखै बैबादि बिथिंखौ फरायसाफोरा जुदि हरखाब फार्स्ट टाइमनि थाखाय जुदि मेट्रिक एग्जामनि हलाव नुयोबा बै गथ'आथ' दसे साननो गोनां बाध्य जागोन बे मा बुङा बे मा बुस्थु मा टाइपनि कुइसन बेयो बेबायदि साननायावनो बिनिया जुदि 1.5 घन्टाखौनो हमबाय आङो फार्स्ट 1.5 घन्टाखौनो हमबाय बै 1.5 घन्टानि जुदि बिनिया साननायावनो आधा घन्टा जुदि नस्थ' जायोबा मा जागोन स' बे बाराव मा जानो हागोन नोंथाङा हायोबाबो साननायावनो टाइमा नस्थ' जानानै मा जानो हागौ लिरजोबनो हायाबो जानो हागौ बे जोबोर गिदिर जेंनाया नुजानो हागौ बेबार मेट्रिक एग्जामाव न'आव फैनानै सानगोन नै आंखौ हागौमोन बेबायदि बुंनायजों जेबो जानाय नङा बेनिखायनो जायफोरा गाव गावनि न'खराव मेट्रिक होनो गोनां फरायसाफोर दङ नोंथांमोना जेसेबां हायो माने बे बाथ्रा खिन्थानांगौ जे बे बाराव कुइसननि पेटार्ना गोरानाथ' बुंला आङो इजिखौनो बुंबाय नाथाय मा जागोन कनफिउजन खालामगोन ओरैबायदि जानो हागौ अनजिमाफोरखौ चेन्ज खालामनो हागौ ओरैबायदि जानो हागौ एखे बिथिंखौनो सोलायजोबनानै डिफर्म खालामजोबनानै महरखौ सोलायजोबनानै होनो हागौ एखे मुवाखौनो एखे बिथिंखौनो एखे कुइसनखौनो जायखौ नोंथाङा कनभेनसनेलि मोनबोबाय थादों आरो बै कनभेनसनेल मेथडखौ माने साइड खालामनानै मा निउ स्टाइलनि आर्टिफिशियेल मेथड लगायनो हागौ बे बाराव कुइसनखौ माने सेम कुइसनखौनो मा खालामनो हागौ आर्टिफिशियेल खालामनानै होनो हागौ लोगोफोर बेनिखायनो बेबायदि कुइसनखौ नोंथाङा फेस जानो ट्राइ खालाम नोंथाङा बेबायदि कुइसनखौ जेरावबो मोननायनि चान्स गैया बे बाराव गावनो साननानै गावनो बुजिनो नाजानांगोन जायफोर फरायसालियाव टिचारफोरा बेबायदि स्टाइलाव जुदि MCQ
माल्टिपल चॉइस कुइसन जुदि प्रेक्टिस होखाबायबा गथ'फोरखौ बैसोरखौ आं जोबोर लाकि होननानै बुंगोन नाथाय मेक्सिमाम बर' स्टुडेन्टफोरा बेबायदि जेबो फेस जाफेराखै बेनिखायनो नोंथांमोना साननाङा जे सिगिदों नामा होननानै नोंथांमोना पासथ' जागोन नोंथांमोना 50%बो मोनगोन 60%बो मोनगोन नाथाय डिस्टिंक्शन मोननायाव भेरि हार्ड जानो हागौ बेबाराव जोबोर गोब्राब जानो हागौ बेबाराव डिस्टिंक्शन मोननाया बर' स्टुडेन्टफोरा आं बेखौसो गिदों फार्स्ट डिभिजन स्टार सब मोनगोन जेसेबां गोरा दानबाबो स्टारखौथ' मोनगोन नाथाय डिस्टिंक्शन मोनाबा मा जागोन बहुत डिस्टिंक्शन फैयो जोंनि बर' मिडियामाव आथिखालाव नाथाय बेबाराव आं डिस्टिंक्शन मोनगोनखौ एसे गिनाय मोनदों कुइसनखौ साननायावनो नोंनो टाइम नांगोन नोंथाङा जुदि बै सर्ट मेथड ट्रिक्सफोरखौ जुदि बावगारनानै थायोबा हरखाबथ' नोंथाङा बै सानखान्थिखौ खालामनो हानाय नङा हरखाबथ' बै साइन्सनि एन्सारखौ नोंथाङा होनो हानाय नङा हरखाबथ' बै ससियेल साइन्स इंराजिनि सिस्टेमखौ नोंथाङा हानाय नङा आरो आंनि बुजिनायाव इंराजि ग्रामारनि जि टाइप इंराजि ग्रामारनि जि कुइसन बेनि टाइपखौबो टटेलि कम्पिटिटिभ एग्जामनि स्टाइलाव बानायनायनि मोनसे प्लेनिं लादों मोनसे थांखि लादों आरो बैबादि दानोबा मा जानो हागौ 50% ग्रामारनि कुइसननि एन्सार होनायाव गथ'फोरा डाउट जानो हागौ बिदिब्ला नोंथांमोना बुजिबाय आं मा बुंनो नागिरदों पलिटिक्सनि भिडिअजों लोगोसे नोंथांमोना मोनसे भेरि गुड निउसबो होबाय नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालाम सबसे इम्पर्टेन्टआ बेसो बै एनडिएफबि पलिटिक्सआ नङा लोगोफोर नाथाय नोंथांमोना रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे गुबुन जायफोरा जेलाव दङ बिथांमोननि थाखाय आर'ज गाबनोबो दाबाव 29 नभेम्बराव हियारिं दं ना मा बेबायदि आं निउसाव नुनो मोन्दों स' बै सानखालि नोंथांमोना आर'ज गाबनो दाबाव दिनैनिफ्रायनो गाबनो दाबाव